बे UPPL नि मोसौ सारोन एस शकिंआ जुदि ससियेल मिडियायाव फैबावनांगौबा बेखौ गाग्लिजोबगोन। होमबा मोनब्रै डिफारेन्सफ्रा अरजायामोन। कमप्लिटलि 15टा सिटआवहाय मोनसेबो UPPLआ देरहायाखै आरो नोंथांमोना मोजाङै गोसो होनानै मार्जिन बे देरहानायनि मार्जिनखौ नोंथांमोना नाय आकाश फाताल डिफारेन्स एखेबारे। मानगोनां रायजोफोर बेबारनि आसाम बिधान सभा बिसायख'थियाव UPPL दोलोआ बिग जिर' जाबाय नङा होमबा? BPFआ 11टा मोनबाय, NDAनिफ्राय 3 गासै 14टा। पर्बत जरायाव कंग्रेसआ मोनसे मोननो हादों। दा बे जेननाय देरहानायखौ लानानैनो UPPLनि एस किं ब्रादार आरो BPFनि वार्कार्स जहन कार्जि बिथां सानैया ससियेल मिडियायाव गोबां गावजों गावनो गंगैयै लावमुरा मोसौ सारोनफोर बायदि नारा नाथा सौलायगासिनो नङा होमबा? सानैबो रोंखा राखा मानसि, बुजिखा मानसि, गोरों बेक्ति, थेवब्लाबो बिथांमोना सासे मूर्खजों समान बेक्ति बायदि नारा नाथा ससियेल मिडियायाव जेननाय देरहानायखौ लानानै नांलायगासिनो। दा बे मोनसे पलिटिक्स, राजनितिक, बे मोनसे राजनितिकआव बुंनाय बाथ्राखौ लाना राजनितिकखौ इन्डिभिजुवेलि पार्सनेल मेटार, पार्सनेल एटाक खालामनायखौ नुनो मोनदों। बे मोनसे जहन कार्जिनि गिदिर गोरोन्थि। मा बुंदों जहन कार्जि ब्रादारा? एस किंखौ ससियेल मिडियायाव नुब्ला गाग्लिगोन, गाग्लि बुगोन, मोसौ सारोन आरो बुंबावदों मा? सैमानि फिसानो। नायदो BPFनि वार्कार्सफोरनि खुगानि बेबहारखौ। गुदिनिफ्राय बिजौसिम जाथि हमनानै बाथ्रा बुंनो बिथांनो बेनि अडियारखौ सोरनिफ्राय मोनखो? सोर होखो बिथांनो? पलिटिक्सआव गावबा गावनि दोलोखौ गोख्रों खालामनो थाखाय बायदिसिना बाथ्राखौ बयबो लिडारानो देरहानो थाखाय बुंखायो आरो बेनि गेजेरावनो जेननाय देरहाया थाखायो। बेखौ लाना बिदि धमकी होलायनाया, नारा नाथा नांलाय खमलाय जालायनाया गोरोन्थि। बे मोनसे गिदिर गोरोन्थि जादों। UPPLआ बिग जिर' जानायनि मोननैसो गुबै खारनफोरखौ गर्जन मोसाहारि सारा बुंफ्रुफैदों। नोंथांमोना खोनासंला। बावहाय मोननै मोनथामसो खारन दङ जेननायनि, थामहिनबा फेजेननायनि। जोङो जेनाखै, एक्सुवेलि जोंखौ फेजेनदोंसो। मोनसे बोलोआ, मोनसे आनसिन साइन्टिफिक बोलोआ आरो माखासे षड़यन्त्रआ जोंखौ फेजेनदों। नोंथांमोना मिथिया खोमा, बावैसो सिगां जोंनि BTCआव हिमन्त बिश्व शर्माया सानथामसिम बाहाय थाफैदों। रावबो मिथिया मा खालामदों मा मादों। बे मोनसे। आं बेखौनो होननो लुबैदों, दिनै UPPL हिसाबै आरो जोङो गोबां खामानि मावदों आरो जोंनि मावनाया साइन्टिफिकेलि जथेस्थ' कारेक्ट। गोबां बेलायाव जोंनि केम्पेइननि मडेल, जोंनि इस्युफोरखौ लानानै जोङो रायजो राजाफोरनि गेजेराव फोरमायनाय, थाखा फैसा खरस गारनायाबो BPFआ जेसेबां गारदों जों बिनि एसेबो खम गाराखै। जोंनि वार्कारफोरा मोनदों जेसेबां BPFनि मानसिफ्रा मोनदों। दा बेफोर गासैयावबो जेबो फावल्टि गैया रायजोफोर। नोंथांमोनहा भटखौ गमामायैनो UPPLनो होदोंमोन, नाथाय मोनसे षड़यन्त्रआ जोंखौ फेजेनदों। आं बेखौसो बुंनो लुबैदों। माब्रै? बयनिबो गोसोआव गनायनो गोब्राब मोनदों। मोननै मोनथाम बा मोनब्रै डिफारेन्सफ्रा अरजायामोन। कमप्लिटलि 15टा सिटआवहाय मोनसेबो UPPLआ देरहायाखै आरो नोंथांमोना मोजाङै गोसो होनानै मार्जिन बे देरहानायनि मार्जिनखौ नोंथांमोना नाय आकाश फाताल डिफारेन्स एखेबारे। जायखौ जों सानफेराखै, जायखौ जों रुजुफेराखै। MCLA काउन्सिलनि भट, MLAआ जाहैबाय मोनथाम मोनब्रै MCLA ज' जानानैसो मोनसे बिधान सभा समष्टि जायो। जों जाय MCLA मोनसेल' सिंगल समष्टियाव जे भटखौ UPPLनि केन्डिडेटफ्रा मोनदोंमोन, बेखौबो जोङो मोनाखै एबारावहाय। दा बेबायदि गाज्रि रोखोमै जेननायाव, जायखौ जों आसा खालामथारदोंमोन देरहाथारगोन होननानै, गाज्रि रोखोमै जेननायाव माखासे गोबां जाहोन दङ। आं बे जाहोनफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव बुंगोरनि। 1 नाम्बार जाहोना, नोंथांमोना दिनै मिथिगौ, दिनैनि दिना साइन्टिफिक बैगानिकनि जुग। इट इज ए साइन्टिफिक वर्ल्ड। दिनै पृथिबियाव दावहाया बै अख्राङावसो जायो। नोंथांमोना नुवाखै होमबा? इरान, इजराइल, आमेरिकानि दावहायाव जेबायदि इरानखौहाय रकेटफ्रा, इजराइलखौहाय रकेट मिसाइलफ्रा टारगेट खालामो। नों बे खाथियाव साहा लोंब्लाबो
बे न'खरा जेबो जाया जेराव टारगेट खालामदों स्पेसिफिक प्रिसिसन आरो पिन पइन्टजों टारगेट खालामो अख्राङाव बिरबोनाय मिसाइलफोरखौहाय नायगार बासिख्ल' डिफ्यूज खालामनो हायो निउट्रेलाइज खालामनो हायो बे जाहैबाय जोंनि साइन्टिफिकनि बाहादुरि नोंथांमोना नुबायबो खोमा बै दाउ खेला होनायाव नोंथांमोना नुबाय दाउला खासि रेदें एखे थाव गुबै फुनस्रोलायनाय गेलेबानो मोनलांगोन दाउला खासि नोङो गेलेदो नों थैनोबो मोना मालाबा माफा माने हरगोन खिन्थु मेक्सिमाम मोना मा खालामो मोनसे बिथांमोना बै गिदिंग्रा माबायाव बै साखायाव माखासे माबा बेटारि सिस्टेम फिटिं खालामखानानै सासे मानसिया बायजोआव एसे गोजानावहाय माने रिसिबल आरो मोनसे रिमटजों फिटिं खालामबाय थायो नों जेराव होदों बावहाय बे थाबथाखाया दा बेफोरो पसिबल साधारन मोनसे बैगानिक जन्त्रजों मावजानाय दा थिग बेबायदिनो जोंनि बिटिसिनि जे 15टा बियाबावनो जा सारा आसामनि बिधान सभायावनो जा बिथांमोना गोसो जानानै जोंखौ फेजेनदों आरो मा इभिएम हेकिं पसिबल नोंथांमोना बावैसो सप्ता खनसेनि उनाव मोनगोन इभिएम हेकारफ्रा केन्डिडेट खोमसि दरसि हरनि 12टा 1टायाव लोगो लाहैयो जे नोंथांमोना जोंनो एथ' रां होयोब्ला जोङो नोंथांखौ देरहाहोगोन नाथाय एथ' होनांगोन जेनब्ला होनाङा दा बाथ्राया जाहैबाय जिबायदि गिदिर एमाउन्टनि 3 कोटि 4 कोटि गाहाम बियो जाहैदों दा बे फैसाखौ नों देरहामालाय बहानिफ्राय मोननानै हरगोन दा बेफोरबायदि जिनिसा जाया नङा जादों गोबां केन्डिडेटनियाव सौहैदों दा केन्डिडेटफ्रा सोरबा बुंसोलायदों जे ओरै जादों दा बे जिनिसा पसिबल आरो हेकारफ्रा इभिएमनि बुस्थुखौहाय सोलाय सोल' खालामनो हायो बे एखेबारे पसिबल बे आं बुंनाय बाथ्राल' नङा साइन्टिस्टफ्रा दिनै बुंदों एलन मास्कआ बुंदों इभिएम केनट बि ट्रास्टेड आमेरिका गभर्नमेन्टआ गले बुंदों इभिएम केनट बि ट्रास्टेड बेलट पेपारखौ जों लाबोफिननांगौ होननानै दा बेयो मोनसे खारन रायजोफोर जे जोंखौ बिथांमोनहा जिबायदि मार्जिनाव फेजेनदों बियो जों गोरलैयै बेबायदि जों फेजेनजानाय बुस्थु नङा रायजो राजाया बयबो गोसो जानानै इउपिपिएल भट होदोंमोन नाथाय दिनैनि जे डाबल इन्जिन सरकार ट्रिपल इन्जिन सरकार दिल्लीयावबो बिथांमोननि गभर्नमेन्ट स्टेटआवबो बिथांमोननि गभर्नमेन्ट आरो बिटिसिआवबो बिथांमोननि गभर्नमेन्ट दा बावहाय जोंनि मिशनारिफ्रा बावहाय लोमा आरो बिथांमोना गोसो बायदि फैनानै बोरै फिटिं खालामनानै दे जोङो नोङो बेसेबां नांगौ नों एथ' लादो आं एथ' लानोसै होननानै बिथांमोना रानलायनानै गेलेदों ओंखायनो बिथांमोना गासिबो दुफुं देरहाजोबदों आरो इउपिपिएलआ जेनजोबदों 2 नाम्बार खारना जाहैबाय सारा आसामावनो अल आसामावनो बे इभिक्सन माइनरिटि मुसलमानफोरखौहाय होखारनायनि असिलायै बिथांमोना एखेबारे एबसुलुट माने नन इन्टारफेरेन्स अपोजिशन गैयै मोनसे एसेम्बलि बिथांमोना खुंफुंनो सानबाय थादों दा बावहाय सोरबा जुदि बादा होयोबा एमएलएफ्रा बावहाय एसेम्बलियावहाय डिसिसन पास जानो बा बिल पास जानो गोब्राब जायो दा बिथांमोना बे टारगेट लादों दा बेखायनो सारा आसामावनो जेरैखि जाया एबाराव बिजेपिआ फैफिनथारनांगौ कंग्रेसआबो दोखो जेननांगौ आरो इउपिपिएलआबो दोखो जेननांगौ आरो जों एबसुलुट मेजरिटि लानानै जोंनि सिंगल गभर्नमेन्ट लानानै जोङो बे बारावहाय आसाम आरो बिटिसिआव जेसेबां माइनरिटिफोर दङ बिथांमोनखौ जेरैखि जाया जोङो डिसेन्ट्रेलाइज खालामनांगौ बिथांमोना नैबे अंखखौबो फेर फाथि खानानै दिनैनि बे जेननायनि महरा आरमा दा बेखायनो रायजोफोर नोंथांमोनहा बांद्राय दुखु दाजा नोंथांमोना गमामायैनो इउपिपिएलनो गोसो होनानै भटखौ होदोंमोन आरो जोङो गोबां सिटआव देरहानायाबो जोंहा 9टानिफ्राय 10टासिम देरहागौमोन जों नाथाय बिथांमोना एखेबारे गोसो जानानै षड्यन्त्र खालामखाबाय इभिएमखौ बोरैबा खालामनायनि थाखाय जोङो दिनै देरहायाखिसै आरो मा होमबा बेखौ जों मेकिं होननानैसो बुंनांगोन ना बे मेकिं इभिएमनि मेकिं आरो बे रायजो राजानि मेन्डेट होननानै जोङो बेखौ एक्सेप्ट खालामनो मालाया मा बुङो आं बेक्तिगत एक्सेप्ट खालामनो हाया इट इज क्वाइट पसिबल दैट इभिएम केन बि हेक्ड There had been numbers of time from Congress and also from senior Supreme Court advocates. They had been raising the issue that EVM cannot be trusted, EVM can be hacked, EVM can be tempered. So these are the possible. So many times they have brought in the notice of public, but the public have no right. BJP रायजो राजानि मोनथायखौ गाख्रेब गुख्रेब खालामनानै गावसोर जेरै गोसो एरै सुप्रिम कर्टनि जाजआ सोर जानांगौ इलेक्शन कमिशनारनि चिफ कमिशनार सोर जानांगौ बे गासैखौबो बिथांमोना दिनै फिटिं खालामनानै दोनजोबदों दा बेनो जाहैबाय दिनैनि डाबल ट्रिपल इन्जिन सरकार दा बेबायदि गभर्नमेन्टआव सोरबा निर्दलीय इन्डिपेन्डेन्ट टाइप
UPPL बायदिया हारसिङै BJPजों फेर फाथिनाया गोब्राब रायजोफोर दा बेल' थेवब्लाबो आं आसा खालामदों बिटिआरआव जिहेतु जोंहा बेलट पेपारनि सुबिदा दङ फैबाय थानाय समाव बे 5 बोसोराव बिथांमोननि गोबां एन्टि इनकाम्बेन्सिखौ जों मोनखागोन बिथांमोना गाख्रेब गुख्रेब खालामनानैबो माइनरिटिफोरखौहाय सासन खालामगोन आरो बावहाय बैफोरबायदि नुजाथिनायनि थाखाय जोङो फैबाय थानाय 2030आव बिटिसिनि बिसायख'थियाव जोङो फेर फाथिनो थाखाय जानजि खाफ्राफिननाया मोजां